खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो BA 6थि सेमिस्टारनि आनजादखौ 50% रेहाय होनो एबसुआ दाबि खालामदों। खुंख्रा स्वर्गयारीनि दाबि सनितपुर आरो गहपुरा बिटिआरआव थागोन। कभिड-19 बेरामजों भुगिनानै चिराङाव सासे आसा मावथिनि जिउ खहा। आसामाव बास भारा बाराया आमटानि सोमावसारनाया सोलिबाय थागोन। दिबन डेगाखौ 6 साननि थाखाय CIDनि जिम्मायाव हरबाय। दानिया आबुं रादाब। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि आरो कटन मुलुगसोलोंसालिनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो दिन्दां जानानै थानाय BA 6थि सेमिस्टारनि आनजादखौ 100% मार्कजों फैगौ 12 अक्ट'बरनिफ्राय खुंनो थाम-थिम खालामदों। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे बिथांखिखौ एबसुआ अजद होदों आरो सोंखारिदों। बेजों लोगोसेनो आथिखालनि कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै BA 6थि सेमिस्टार आनजादखौ 50% रेहाय होनो थाखाय दाबि खालामदों एबसुआ। क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय मिरु एबसुनि गाहाय मावख'आव दिनै एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारिया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि हादोरनाङै कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव भुगिनांनानै गासैबो फरायसालिमानि फरायसाफोरानो 6थि सेमिस्टारनि आनजादखौ 100% मार्कनि आनजादाव जिरायनो थाखाय नांगौबादि क्लास मोनाखै। बेनिखायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो फरायसाफोरनो 50% सिलेबास रेहाय होनांगौ। बबेखानि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि आरो कटन मुलुगसोलोंसालिया कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै 50% सिलेबासखौ रेहाय होनो हायोब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मानो हाया होननानैबो गोख्रों सोंथि सोंदों कास्टम बसुमतारिया। नोजोर होनो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया BA 6थि सेमिस्टारनि आनजादखौ 50% रेहाय होआब्ला एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सुबुंखान्थिनि दाराजों गोख्रों सोमावसारगोन आरो बे सोमावसारनायाव एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि नखरनि सोद्रोमाफोराबो बाहागो लानो हागोन होननानैबो कास्टम बसुमतारिया खौरांगिरि मेलाव फोसावदों। हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय सानैसो दैदेनगिरिफोरा सनितपुर आरो गहपुरखौ लाफानानैसो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनांगौ होननानै दाबि दैखांबाय थानाय सनितपुर आरो गहपुरनि सरासनस्रा रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्रा नङा। बिटिआर गोरोबथा बादियै सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजाफोरा बिटिआरआवसो थानो लुबैदों आरो हास्थायदों। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गयारीया। बबेखानि सनितपुर आरो गहपुरखौ लानानैसो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनांगौ होननानै दाबि खालामग्रा दैदेनगिरिफोरा प्रमद बर'खौ बेपारी होननानै बुंग्रा सुबुंजों बानजायजानाय बेपारीफोरसो होननानैबो उदालगुरि जिल्लानि भेरगावआव खुंनाय मोनसे सुबुं सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै बुंदों। बेजों लोगोसेनो खुंख्रा स्वर्गयारीया बुंबावदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो NDFBनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि फसंथानाव आरो जिउ सुंथानाय होनाया जाफुंगोन। नाथाय बिटिआर गोरोबथायाव NDFBनि थाखाय जेबो गैया होननानै बुंग्राफोरा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ फरायाखै जानो हागौ एबा लेखा रोङा खोमा होननानैबो जावनानै बुंदों खुंख्रा स्वर्गयारीया। दुलाराय हादोरनाङैनो कर'ना भाइरासनि बांग्लोबनाया थुंगेनायनि लामायाव दासिमबो फैयाखै। सावस्रि बिफान आरो सावस्रि जोथोनगिरिफोरनि नांथाब नाजानायखौ जों मानिनांगोन। बेबादि गिख्रंथाव कर'ना बेरामनि गाग्लोबनाय थासारिनि समावबो कभिड-19 बादि गिलु-बालु बेरामजों साग्लोबनानै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी उलुबारीनि लोगोसे उलुबारी सावस्रि मिरुनि आसा मावथि 38 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजो, सानै फिसानि बिमा कमिला बसुमतारी बिथांनि अबथिरा जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 23 सेप्तेम्बर समबारखालि बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव कभिड टेस्ट खालामनायाव पजिटिभ मोननाय जादोंमोन। थांनाय 14 साननिफ्रायनो बिथांखौ फाहामथाय होगासिनो दंमोन। बेनि उनावबो बिथांखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि JSB देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो देहाया मोजां जायाबालासिनो गाज्रिसिन जानायलाय गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम सुपार स्पेशियलिस्ट कभिड सेन्टाराव थिसननाय जायो। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि 14 सान फाहामथाय होसेयावबो मैया मंगलबारखालि बिथाङा रुंसारि जायो। अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एस'सिएशननि सुंद'यै आमटानि दाबि दावाफोरखौ आसाम सोरखारा गनायनानै लायाखै, जायनि जुनै आमटानि थुंगेनाय गैयै साका बन्द खालामनानै सोमावसारनाया दिनैबो सोलिगासिनो। मख'नो गोनांदि गारि भारा बारायनाय, 100% दावबायारिफोर दैखांनाय आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै आमटाया साका बन्द खालामनायनि जुनै सरासनस्रा रायजो राजाफोरनि भुगिनांनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना मंगलबारखालि आमटानि दैदेनगिरिफोरजों
सावरायदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा आथिखालनि थासारिखौ नायनानै आमदानि दाबि, गारि भारा बारायनाय आरो 100% दावबायारि दैखांनाय बायदिखौ गनायथि होआसै। बे जथुमनि उनाव हान्थामेला मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आथिखालनि अलखद थासारिनि समाव गारिनि भारा बारायनानै सरासनस्रा रायजो राजाफोरनो गुबुन मोनसे जेंना जाबसिननानै होनो हाया। अब्लाबो बेनि बागै राङारि बिफान आरो सावस्रि बिफानजों गेबेङै सावरायनो थाखाय फैगौ सप्तायाव मोनसे मेल लानाय जादों होननानैबो मन्थ्रिया बुंदों। एपिएससि लुथिनाय जाथायनि उनाव आसाम नाङै सोमावग्लुंनाय आसाम पुलिसनि एसआइ रिक्रुटमेन्ट स्केम एबा एसआइ केलेंकारिनि गुबुन सासे गाहाय दायनिगिरि बिजेपि दैदेनगिरि दिबन डेकाखौ 6 साननि थाखाय सिआइडिनि जिम्मायाव हरबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला सिआइडिआ दिबन डेकाखौ मंगलबारखालि गुवाहाटीनि सिएम बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन आरो दिबन डेकाखौ 7 साननि थाखाय सिआइडिआ गावसिनि जिम्मायाव बिदोंमोन। नाथाय बिजिरसालिया सिआइडिनि दाबि खालामनायखौ नेवसिनानै 6 साननि थाखाय जिम्मायाव दैथायहरो। ओरैहाय एसआइ लुथिनाय जाथायनि गुबुन सासे गाहाय दायनिगिरि बारग' डिजिपि पि.के. दत्तखौबो नेपालाव एरेस्ट खालामनो हानायनि उनाव थांनाय हराव गुवाहाटीयाव लाबोबाय। रिपर्टनि बायदिब्ला कक्राझारनि एसपि राकेश रशनआ सोनाब बेंगल पुलिसनि आखाइनिफ्राय पि.के. दत्तखौ लाबोनानै चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय पुलिस बिफाननि सिलायसालि नमायाव पि.के. दत्तखौ नेनानै थाफैखानाय आसामनि एडिशनेल डिजिपि जि.पि. सिंहनि आखाइयाव गथायफैयो। बबेखानि काजलगावआवनो पि.के. दत्तखौ 1 घन्टासो जेरा खालामो आरो हरनि 1:15 रिंगायाव काजलगावनिफ्राय गुवाहाटीयाव लानानै थांनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। पि.के. दत्तखौ दिनै बिजिरसालियाव हाजिर खालामनायनि सिगां एमएमसीएचआव मेडिकेल चेकआप खालामहैनाय जायो होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 8 अक्ट'बरखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै कक्राझार जिल्ला। गाबोन कक्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे सान्दुं दुंनोबो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।